যোৱা 17 তাৰিখে আগষ্ট মাহৰ 17 তাৰিখে এটা নটিফিকেশ্যন দিছে। এই নটিফিকেশ্যনত লিখা আছে 7টা জনগোষ্ঠীক তেওঁলোকে প্ৰটেক্টেড ক্লাছ হিচাপে সোমোৱাই দিছে। আমি এই ট্ৰাইবেল সংঘ रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायहरनाय थाबाय। दा बे भिडिअ'आव सावरायगोन जे जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि जोंनि ट्राइबेलफोरनि जोंनि बर'फोरनि थाखाय गोबां खहा जानो थांगासिनो दं। दा नैबे भिडिअ'आव नोंथांमोना फुल डिटेल्स मोनथिजोबगोन जे आसाम गभर्नमेन्टआहाय 7टा जनगोष्ठीखौ जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय 6 शिडिउलावहाय प्रटेक्टेड क्लास हिसाबै दा बिथांमोनखौ थिसननाय जाबाय। दा नटिफिकेसन फोसावबाय। दा जोंनि बर' हारिनि थाखाय गासिबो आसामनि ट्राइबेलफोरनि थाखाय बे मोनसे दुखुनांथाव आरोखि। दा रायजो राजा नोंथांमोन जे लेन्ड एन्ड रेभिनिउ जे बेखौ गोदो ब्रिटिश गभर्नमेन्टआवनो बेखौ जे बानायनानै गालांनाय इमप्लिमेन्ट खालामनानै गालांनाय 1886आवहाय दा बेखौहाय गपिनाथ बरदलै जेरै आसामनि फार्स्ट चिफ मिनिस्टार जादोंमोन गपिनाथ बरदलैया 1947 दा बेवहायनो बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनानै गालांखाबाय। जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय गुबुन जाथिया जानला मोनला प्रटेक्टेड क्लास बा हा बायनो बा हा लानो अरायथा बेहाय थानो मोना आरोखि। सोरनोबा फाननोबो मोना, ट्राइबेल नङै सुबुंनो फाननोबो मोना आरो ट्राइबेल नङै सुबुङा बेहाय थानोबो मोना। माने हानि मोन्थायखौ मोना आरोखि। ओरैनो जुदि थायोब्लाबो हानि मोन्थायखौ थैजासिम बे मोना। दा दुखुनांथाव बाथ्राया जोंनि बर' हारिनि मोनसे खहा जानो थांगासिनो दं। दा आंबो बिनि गेजेरजों नैबे बाथ्राखौसो बुंगोन। दा जोंनि दानि गभर्नमेन्टआ UPPN गभर्नमेन्ट दा BJPजों एलायन्स जानानै जे बिथांमोना सरकार सालायगासिनो दङ। दानि सरकारनि CM प्रमद बर' बिथां दा बिथाङा आन्दलन खालामै 10 बोसोर आन्दलन खालामनानै जे हारिनि थाखाय मुभमेन्ट खालामनानै सेभारेल स्टेट बड'लेण्ड डिमान्ड खालामनानै दा बिथांमोननि सरकार थानाय समावनो दा नैबे गुबुन जाथि आहम, मरान, मटक, चुथिया, नेपालि, आदिबासि, टि ट्राइब दा बिसोरखौ गासिबो जोङो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव प्रटेक्टेड क्लास हिसाबै जुदि बिथांमोना नटिफिकेसन फोसावबाय अब्ला सानना नायदो जोंनि बर' हारिनि थाखाय बेसेबां खहा जानो थांगासिनो दं आरो फैबाय थानाय समाव मा जालांगोन जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय। दा बेफोरखौ जोंनि दानि बिटिआरनि CM प्रमद बर' साराहाय नोजोर होनांगौ। बेखौ थोंजोङै नोजोर होनांगौ। जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ बिथांमोना रैखा खालामनांगौ। प्रमद बर' बिथांनि बिबान बियो। मानो होनबा बिथाङा आन्दलनखारि 10 बोसोर बड'लेण्ड सोमावसारबोदोंमोन। एबसुआव थानानै अल बड' स्टेट इउनियनाव थानानै हारिनि थाखाय मोजां बाथ्रा बुंबोदोंमोन। दिनै बिथांमोननि सरकार थानायावनो दा नैबे खामानिया जानानै फैबाय। दा दुखुनांथाव बाथ्रा। दा बेखौ लानानैनो दा ट्राइबेल संघआहाय अल आसाम ट्राइबेल संघआ दा बिथांमोना प्रटेस्ट खालामदों आरो बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव बिबुंथिबो बुंदों। दा नोंथांमोना साननानै नायोब्ला जे आन्दलनखारि बिथांमोननि सरकार थानाय समावनो बेबायदि गुबुन हारिया जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय बे जोंहा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव राइट्स आरो ल' दंखायो। बे राइट्स आरो ल'नि अनगायै बिथांमोना जे गोदान राइट्स एन्ड ल' बिथांमोना फोसावदों। दुखुनांथावनि बाथ्रा जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय माबोरैहाय बेबायदि प्रटेक्टेड क्लास जानो मोनखो। गपिनाथ बरदलैयानो सिगां समाव बेखौ बानायना गालांखादोंमोन। दुखुनांथाव आरोखि। दा थारै नोंथांमोना मा सानो जोंनि हारिनि थाखाय बे खहा जानो थांगासिनो दं आरो फैबाय थानाय समाव जों बुंनो हाया माबायदि खहा जालांगोन। साननानै नायदो अब्ला बिथांमोननि सरकार थासेयावबो मानो बेबायदि खालामनो मोनखो। दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो आरोखि। हारि सिबिसुला हारि गावनि हारि सेन्टिमेन्ट गोनां मानसिफोरनि सरकार थासेयाव बेबायदि जानाय दुखुनांथाव आरोखि। बेल्ट एन्ड ब्लकआ सिगां समावनो जोंहा इमप्लिमेन्ट खालामजाखानाय बेखौ आरोबाव गोदानै सिफायनानै बिथांमोना आरो गोदान ल' राइट्स एन्ड ल' बेखौ बानायनो थांगासिनो दं। दुखुनांथाव बाथ्रा आरो नटिफिकेसना अलरेडि फोसावखाबाय। नोंथांमोना कमेन्ट खालाम। दुखुनांथाव आरोखि जोंनि बर' हारिया माबायदि खहा जानो थांगासिनो दं। যোৱা 17 তাৰিখে আগষ্ট মাহৰ 17 তাৰিখে এটা নটিফিকেশ্যন দিছে। এই নটিফিকেশ্যনত লিখা আছে
সাতটা জনগোষ্ঠীক তেওঁলোকে প্ৰটেক্টেড ক্লাছ হিচাপে সোমোৱাই দিছে। আমি এই ট্ৰাইবেল সংঘ ডিষ্ট্ৰিক্টবিলাকে আজি এই প্ৰতিবাদ কৰি গোটেই অসমত আমি 55টা ডিষ্ট্ৰিক্ট কমিটি আছে। এই ডিষ্ট্ৰিক্ট কমিটি আজি এই নটিফিকেশ্যনখনক আজি দাহ কৰিছে। কাৰণটো এইটোৱে আছে যে আমি এইটো নটিফিকেশ্যন নামানো। আমাৰ বেলেন ব্লক আগত যেনেকৈ আছে তেনেকৈ থাকিব লাগে আৰু নতুনকৈ তেনেকুৱা এই পপুলাছ এডভান্টেজ এণ্ড পপুলাছ জাতিক আমি জনগোষ্ঠী আমি ট্ৰাইবেলৰ সোমোৱাটো নিবিচাৰোঁ। যিহেতু চিৰাপ অঞ্চলত চিৰাপ বেলেন ব্লকৰ আমাৰ দুখীয়া মানুহ ট্ৰাইবেল মানুহ আছে, তেওঁলোকে এই এডভান্টেজ আৰু পপুলাৰ জনগোষ্ঠীক যদি বেলেন ব্লকত ৰখা হয় বা প্ৰটেক্টেড কৰা হয়, তেতিয়াহ'লে আমাৰ সেই দুৰ্বল আমাৰ ট্ৰাইবেল মানুহবিলাকে বঞ্চিত হ'ব, বহুত অধিকাৰৰ পৰা বঞ্চিত হ'ব। আমি এনেই দুৰ্বল চব ফালৰ পৰা, গতিকে আমি এই নটিফিকেশ্যনখন নামানো আৰু নামানাৰ অৰ্থ আমি সেইটো দাহ কৰি আজি চৰকাৰক বুজাই দিছোঁ যাতে এইটো উইড্ৰ কৰি লয়, আৰু নহ'লে তানে যদি উইড্ৰ নহয় বা কেঞ্চেল নকৰে তেনেহ'লে আমি ট্ৰাইবেল সংঘে এইটো হাইকোৰ্টত যাবলৈ বাধ্য হ'ব বা কেছ কৰিবলৈ বাধ্য হ'ব। সেইকাৰণে আজি গোটেই অসমৰ আমি 55টা ডিষ্ট্ৰিক্টে আজি এই নটিফিকেশ্যনখন জ্বলাই বা দাহ কৰি আমাৰ প্ৰতিবাদ সাব্যস্ত কৰিছোঁ। এইখিনিয়ে।